आरो नै बर'नि फेभरेट आं जाया इखो बोरै फैलु सानैजों दसे बनसिनो दे लागाव सोरनाबा बिखुनजोआ बिदि बन सिनो ना नै हामफेना बिखुनजोआ एकदम बन बुसिनो हायो नै बिराद बुरजा बन सिनबाय हामफेना बिखुनजोआ लागाव दे हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो दे लागाव सोरनाबा बिखुनजोआ बिदि बन सिनो ना नै हामफेना बिखुनजोआ एकदम बन बुसिनो हायो नै बिराद बुरजा बन सिनबाय हामफेना बिखुनजोआ लागाव दे लागाव होबाय बिमाया जोंना बन सिननाया लागाव मानो रोङा गाव बन सिननायखौ भिडिअ खेबफैनो थिनबावोब्रा एकदम बिराद मोजां मोनथारो आरोना भिडिअ ओंखारनो मोनबा एकदम होथार होथार देन्जारसो थेंफाख्रिसोमोन माबासो माइसारिमोन सारि माइ बंखा सारि गोदोनि दिनै दंमोन आइफोर आफाफोर रंहा राजा होनना राजा रानि सान देखायनाय फामारथ' हाखौनो गुहोलायनो हाथार माथो गोदोनिफ्रायनो मावनानै जाहैगासिनो दासिमबो जाबाय थानो बोरायजासे खमखर न' दासो सिखारदों गावआनो भिडिअ खेबनो लेंहरनानै आं भिडिअ एडिटिंसो खालामगासिनोमोन लोगोफोर ओमफ्राय गाव बन सिननायखौ भिडिअ खेबफै जाबावोब्रा भिडिअ ओंखारनो बिराद मोजां मोनो बियो ओंखायनो लाबाय थाला आङो आंहा भिडिअ एडिटिं खालामहैफिनसै देन्जार थानानैलाय ओमफ्राय ना बिखुनजोआ बन सिनलायबावोसो अर सुनांनो देन्जार बाखायो आसुगुराव मैला नाङोना माने बनजों संबा गेस बिहरबावबाय उफाय गैया लाना फैनांबाय आङो बाखिबाबो बिराद गाजा स्निथां बना स्निफा नों खुनजोजों मानो सिन्था जादौ जादौ राखाव रासि गोसोखौ बोरै बुरखायो फैलु सानैजों दसे बनसिनो लोगोफोर आं दा माने साहाथिं फैलायबाय आरोना हादानथिं माने गुन्दै लांनो थाखाय अमानो बिराद आदार नांगौ जायो नालाय दा माने गुन्दैखौनो मोनलायलाया बयबो अमा लानाय बेनिफ्राय माइ हानाया जोब्बा बयनाबो मारा मारि नाखांजोब्बालाय गुन्दैया एभेलेबेल जागोन दायो माने जमथाबलायनांगौ आरोना नेथाबनानै सेलायलायबासो मोनो गुन्दैखौ बल सेलायनाय बायदि नैबेहाय आङो नेगासिनो दं बैथिंनि गामिनिफ्राय माने सावथालफोर लाबोयो आरो ओमफ्राय हाथाया नैबेहायनो बैहाय देवबार हाथाय जायो दिनै सानडे मार्केट खामानिबो दंबावो माइ रोगानो अब्लाबो आं नेफैबाय ओमफ्राय नै बेयाव खिफुंला दङ एन्जर मास्टार खिफुंलाजों आङो नेफैदों दायो दा जानोसै बायदिसिना पक'रि गुगनि जागोन जों दा नैबेहाय माने बेरे बासा लादों आरोना दंफाङाव लोगोफोर र' नुहुरगोना नुहुरा नोंथांमोननो आं देखायनो नागिरदों नायदो नोंथांमोना बेरेया दंना गैया नाहरलाय नुगोना नुवा लोगोफोर गुन्दैखौ जमथाब माने सेलायनानै मोनबाय आरोना हारसाफोरनिफ्राय ओमफ्राय दा जों गुगनि जानो नागिरदों मादैनियाव नै मादैया दखान होदों आरोना मा सावदोंथाय बियो मालपवा सावदों मालपवा सावदोंहाय
मालपुवा सावदों ओमफ्राय मा मा मोनो नै मालपुवा दाउदै पकरि गुगुनि बे सामब्राम बाथोन आरो गुगुनिजों जायो नैबे दं गुगुनिया गुन्दैयाथ' लाखांबाय आं नै बेहाय दङ माने 41 केजि जाबाय आरो ना दायो लानानै थांसै आङो गुन्दैखौ जागासिनो जों नै पकरि ओमफ्राय गुगुनि दाउदै मादैया मोनासै गुन्दैखौ ए ओइथिं लांदों दासो जमैबासो मोनगोन नोङो दानि बावैसो लानानै थांदों सासे मानसि सोरबा दंखायोसो बे मिलाव मा लाखो हाथाय जानायालाय बेदरबो लायासैदां अ जेबो गैया जाग्रोनोसै जानाया सानैखौ दे लागाव देब्रा जा दाउदै मोनजाबावबाय माथो गुन्दै फुथुमनायनि आरोना जानायनि र' मादैनि पकरिया थावना थावा गोथावानो ओइ बे सामब्राम गुफुरखौलाय रुफा गुगुनियाथ' टेस्टिसिन आरो गुगुनिखौ बेस्ट मोजां मोनो आरो आं मादै संनायखौ इखौ पकरिया बारा गोथाव जायाखै एसे सामब्राम नांबावगौमोन सामब्रामखौ एसे बारा हो दाम ना लोगोफोर सामब्राम ओंखायनो दाम एसे खम होदों आरो ना बे मादैया सालुथारानोलाय दखानिया सामब्राम खम होदों मा नागिरबाय थादों नोंलाय सान्दुं गोसायाव ओंखाम मोनजागोन ना मोनजायाखै ओरैबायदि टेस्टि बे जिबौआ नामाथाय जिबौनिखौथ' जासुलाना जासुला नुदों जालु खाख्रिखौ होबायानोसै नंगौनाबा नङाफा गैयाफ्रामानो बेयाव दै एसे दं आरो दुब्लि गेजेराव माइ हाखांनायाव बाहायना सारनो नागिरदों ना मावा गोजासो हनै नायाबो ना मावाखौनो जाहैनो आंनो खुसिया जागोन ना खुसिया जागोन ना खुसिया बेयाव माइ हागासिनो माइ हानो लेंहरलायबावो सावरि होननानै नोंसिना बिमाय बिबौ बिबै हादों नाया गिदिर गिदिर खारथारदों आइदै एम्बुआसो हनै गिदिरथार एम्बुआसो आयु सिगां खम सबायजों जायोमोन एम्बुखौ सबायजोंसो जायोमोन फोराननानै जायोमोन दा सिगां मानसिफ्रा मालाय गिदिर गिदिरथार रायजोफोर नै मागुर सिंगि मोनदों जोंहा खुसिया जाहोनो होनबाय माबार नागिरना होदोसो नङाबा मोनसिनोसो नोङो बिगुर जिगोन बेटि होनलायलायबावो रायना दानि आंखौ ओरैनो डाइलग होनगोन आरो ना हमनाय नाय बादुला नायलाय बोरियाव थानासो नागिरो नैथिं नै दै गदों गोरलैयानो थोलाया माथो दा हनै आलुआव होना जालाय थास'आव जालाय दिनै दा नै टाइमा गाबोनफोर जानो हागोन गोथाव मोनजालायदोंमोन नायानो गैया साला जाया होननानै हमलायबावा नङाबा जागासिनो होसो एम्बु देरे खारनायखौ नायलाय
नानि नायानो गैखाया ओरैनो साम'आ दाउब'खा माथो होनलाय दाउब' बायदि नागिरदो दे आयौ मा बुस्थुलाय आयौ आंबो दं गिमारदोंसो ओरैनोबा मबाइलावसो नायगासिनो बालासो बालायाव थानो नागिरो खुसियाबो लेथ्राजों सुबोबाय जि सान्दुं गोसा साथासो हमना दं साथासो मोनजामारसिगोनथ' गारनानै थांबावसिगौमोन बेखौनो गैयामोनबा जौखिनांसिगोनसो दायो एफा हाग्रा खननै खनथाम जावनायाव मोनबाय बिखिजा जि बुरजा बिखिजा जावबोबाय बेयाव खननै खनथाम जावनायाव मोनबाय आरो नायानो गैया साम' गोजासो खुसिया बादा मासेल' खस्थ'नो मासेल' नङा थाबावगोन इथिं गैया फ्रामा मेंरुरु आयु जावलाबायगासिनो सोर मानसिया मेंजोबो हनै ओंख्रि गोथाव नुयिनि ओमफ्राय ओंखामखौनो एसेल' जाबावो एम्बुखौनो ओनै आयौ नों फुथारनोसै आइखौ फुथारहोनांगौमोन ओमफ्राय नै जोख्लोबग्रा गैया ए फिसौ बारो आइखौ बुथारनो होबानो जायो ना बुथारनोबा एम्बु लायाबा ओंखायनो बुथारफैलाय होनदों आरो ओं एम्बु नायनो एम्बु जाथारि थेफाफा बोरियावनो दावखोनानै रानथाबलायनानै थैनानै थाबाय नै मायाबा जाबाय ओमफ्राय खुसियाखौ बिदिखि जायो गैगोनाबो गैया दङ ओंखारसिगोन नंगौना नङाथाय खेला ओंखारसिगोन होनलायलायबावो आंखौ नायलाय मानोथो दै गबाय थादों सिनायनो नागिरा सायहाजों ओइ गुदुङा बिथिंसो खनाखै बे गुदुं नंगौ दा ना नङा आलासि मेंफालाजोब्बाय खुसिया मासेया जावालासिनो थोंलाय बारबोखादों फिसासो नै गिदिरखौनो मोनासै नोंनो होआ माथो आंसो जागोन मानैजों फवासे जागोन आरो ना मासेयाथ' हमनानैनो मोनदों नै आरो नै बर'नि फेभरेट आं जाया गिदिर थांसै आं होरदो आं बैयाव जावहैबावनोसै र' मोनो ना मोना नायनोसै दे लागाव बिहामजो बिखुनजो बिदिनो सङाबालाय सोर संनायखौ जाबावनांलाय
माथो माजों संखो नाखौ आं लायनाया बियो थास' माइब्रा थास'जों ना ओमफ्राय बोरो खुसिया मोनाखै नामा दाबो लागाव खुसियाबो नै थाइसे एवबाय खुसियाखौनो फाग्लासो ओइ मोनदोंना मोनाखै खुसिया मोनदोंना मोनाखै आयौ खुसियाखि फ्राय जाजाबायोलै फाल्थु बेयाव आंनि माबा भिटामिनानो गैला माथो थैया र' जानायग्रोनां